नागिरदों फिसाजोआ सिखारनो बेरे फुंजानि दसे उनाव मोनो सिरि नायबायबो मेगनखौ ब्ला मिसिफिनदों उन्दुबावनि बाबा होनलायथारदों। बियो जाहैबाय जोंनि ब्रह्मपुत्र लैथोनिफ्राय हमनानै लाबोनाय खांख्राइ। नैबे बैग्रि गोमोनजों संगोन आंनिनो असे बिसि खांख्राइजों बिलाथिजों जागोन गोथावनो। बियो जाहैबाय माइरं गोथां नैबे दन्दराव सोनानै खालामगोन मस्ला होखावबाय दामदों बक्सआव मेथाइ मोसादों आमखायाबो जौसां सायाव सोरबाफोर होनोबा बान्था होफैनो हागोन 100-200 रां जाबायबो ना नै मस्लानि महर रंजादों मावनाय थांखिया जाफुंनायनि खालामगोन अनला ओंख्रै संबाय थाथोंसै आंहा थांनि गलागामि बेनिखायनो होदों बाय बाय फैनानै गेलेफैदों वर्ल्ड काप बेडमिन्टन बादायलायदों फेजेननो नागिरदों अस्ट्रेलियानि प्लेयारखौ 1 पइन्ट मोनलायबाय होफादों फिसाजोआबो बोलो बुखाव बाबा बुंलायथारदों बुखावबायबो आमखाया उफ मेंबायलै जिरायदों मेंनानैनोथ' बामजाबाय सनायाबो बिदामोनजों देनां देरबा गावबो गेलेगोननो दानिया थांफिनबाय न' फारसे मोनबाय खोमा रखतफ्रा जाहैनोसै फैनानै नुफैदों सावगासिनो बुरिया सामब्राम बानलु आसि थुनानै दम होदों देबायबो गोसो होसारनानै देखांबानो जानोसै माम जानोसैबो जानाय भिडिअखौ खोन्थाथ'ला जाखांनानै मावनो नागिरदों आंनि डिउटि मोनथिखादों ने मा डिउटि थाथ'दो दै बाय बाय।